खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बानायबावबाय दिनैबो सुरुफोर थांगासिनो दङ मोनसिगोनानो गैयाम पार्कखौ आं दहायनो क्रस खालामखादों नोंथांमोननो दिन्थिबाय भिडिअखौ बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय दिनैना माने गारिखौ एसे सार्भिसिं खालामनि बिराद गोबाव जाबाय खालामैया माने लकडाउन जाना थानायजों माजों गारिखौ दिन्थिनो हायाखैमोन नालाय सार्भिसिं खालामनो हायाखैमोन बेखौ दिनै एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिन्थिलांबाय थागोन मा बानायगोन मागोन लोगोफोर दायो सुरु बोथोर सफैबाय दिनै एसे दिन्थिबावनोसै आंनि नैबे सिगांनि भिडिअ आं दिन्थिदोंमोन अब्लाबो दिनै एसे दिन्थिबावनोसै आरो दिनै सानडेबो जाहैबाय मिस्ट्रिफ्राबा दंना गैयाथाय नायना लादो टाउनखौ एसे वर्कशॉपआनो बन्दसो नै आङो सानगारथारदोंमोन बन्द जागोन नामा होननानै बन्दसो दिनै मा जाबावनांगौ जाफैबाय नायनोसै बबावबा आरो मोनो नामा ओमफ्राय मोनाब्लाथ' मा खालामबावनो थांफिननांसिगोन अब्लाबो गारिखौ सुना लायग्रोनोसै गारि सुनो थांनायाबा दंना गैया जाखो दाबा आसलथे दिनै सानडेबो जाबाय नालाय गिर्जायाव थांजोबो बेखायनो फैयाखैबो जानो हागौ आरो बानायग्रा बेलेग बेलेग दोना बिसोर गाव हारसिंल' थायो नङाबा लोगोसे थाफायो गाव गैयाबानो माने दखाना बन्द जानांगौ जायो बेबायदि आरो दा जोंना आर्जेन्टै मोना जालायबाय नै बेबायदि बोरै जानांगौ जाखो बेलाय गारि सुग्राफोरा सफैबाय बारु नैबे राइट साइडनानो गारि मेरला दङ दसे जिरायथ'बाय आङो सुनायाव एसे गोबाव जागोन नालाय ओंखायनो बेकम होना लागोनसै दा आरो सुखांनानै बेकम होबाथाय एसे प्रब्लेम जायो बेखायनो माने होगोना लानोसै आरो फाग्लासो खनथाम जाबाय माबा बेकम होबाय थानानै कारेन्ट थांना होबाय थायो कारेन्टथ' थांथायाखै बे माबाया सुइस बर्डआव माबा प्रब्लेम जायो खोमा गोबावनि सायाव आरो गोबाव जाबावगासिनो दं गारिखौ सुखांबाय गेजेरावनो बिराद गोबाव कारेन्ट थांना होबाय बेनि थाखाय गोबां जिरायनांगौ जाबाय माने दायो सुखांबाय गारिखौ बख'ना लांबाय बिसोरो हुगारसिगोन बिनि उनाव थांसै लोगोफोर फाइनेलि सुखांनानै ओंखारबोबाय बेनिफ्राय ओमफ्राय दायो नायनोसै दखान बबाव मोनो माने मबाइल चेन्ज खालामनो मानोबो नांगोन नालाय मानसिफ्रानो गैया माने ओरैबायदि प्रब्लेम दखानखौनो मोननो नागिरा बेखायनो नायनोसै आगोलाव मोनाबा मा खालामनाय जायो दायो बिसोरो थांगोरनि मोनसे जायगा दंबावो गारि बानायबाय थाग्रा जोङो बेयाव थांगोरनि बेयाव मोनबा ओमफ्राय मोनाबाथ' आरो गैलासै आरो बिसिम थांगोरनानै नायो लोगोफोर दायो न'नि थाखाय गिदिंफिनबाय न'आव थांबाय थानोसै मानो होनबा माने मबाइलाथ' गैलामोन ओमफ्राय मा जाहैबाय दाथ' 11ता जाबायना दा दखान गैला मबाइलखौथ' बायनांगोन दा मबाइल गैयिनि थाखायनो खामानियानो जायासै आरो आद्रा थाबाय आरो खामानि फिसा फिसौ दंदेरबावोमोन थ' बेखौ मावनो हानाय नङा दा 11ता जाबाय पुलिसफ्रा गिदिंगासिनो दंखायो माने जेराव दखान खुला नुयो बेखायनो थाथ'यो आरोना थ' बेखायनो थानाय माने बुजानाय जागोन बेखायनो गाबोन फुङाव फैनोसै गाबोन फैनानै आद्रा थानाय खामानिफोरखौ मावजोबनोसै आरो
बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअखौनो गुसुङै बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामना अल खालामना लादो आङो उननि समाव गोदान भिडिअ आपल'ड होबाय थायोबा जाहाथे नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोनबाय थायो लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर दायो माने चेनेलाबो गोदान नालाय बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो एसे सापर्ट खालामदो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिननाय आसायै दिनैनि थाखाय दोनथ'बाय